खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम जासिहरबाय। दिनै 9 मार्च 2022 इं बुधबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि मानिबा थाखाय दुखु मोननांनो हागौ, गोसो हमथानानै सोलिनांगोन। बृष राशि लोरबां जालांनाय देहाया साबस्रांगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। मिथुन राशि सोरनिबा दुखु गोनां खोथा खोनानो मोननो हागौ, गोजोननाय मोननाय नङा। कर्कट राशि दिनैनि साना गोथार सान, मोजां खामानियाव आगान सुरजेननो हागोन। सिंह राशि धोन मोननो हागौ, धोना बांलांगोन, मोजां सान। कन्या राशि मानिबा दायनि थाखाय गोसोआव गिखांनाय मोननो हागौ, सांग्रां जानानै थानांगोन। तुला राशि थाखानाय सानाय सुनाय बेराम दङब्ला सिखांनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। वृश्चिक राशि नखर संसाराव मानिबा जेंना नुजानो हागौ, दुखु मोननांनो हागौ। धनु राशि जायखिजाया मोजां खामानि मावनो हागोन, दिनैनि साना मोजां। मकर राशि माबाफोर बेरामाव गोग्लैबायनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। कुम्भ राशि नखराव खैफोद नुजानो हागौ, गोजोननाय गैयैजों सम बारहोनांगोन। मीन राशि मोजां खामानिफोरखौ मावनानै लानो हागोन, फारफ्रोमथिंबो जौगानाय फैगोन। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548525542, 94357592226 आरो 6001899387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।